खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांआव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 10 एप्रिल खालारनिफ्राय जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय बड'ग्रा मिरु मावदांसाफोरनि नैथि साननि फोरोंथाय बादाया 30 मार्च खालाराव जानानै थाङो रायजो नाङै फालिनाय बायदि बरमा दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30 मार्च फरायसा सानखौ फालिनाय जायो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमायावबो दमदमा दख'रा एबसुनि बानजायनायाव 30 मार्च फरायसा सानखौ खुंनाय जायो रायजोआव सोलिनाय DLED सेकेन्ड इयार आनजादनि 1 एप्रिल खालाराव खुंजानाय कड 17A नि टीचिं अफ मादार टां सोंथि बिलाइनि मोनसे सोंथिया गोरोन्थियै सेबखांजादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव 10 एप्रिल खालारनिफ्राय जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय बड'ग्रा मिरु मावदांसाफोरनि नैथि साननि फोरोंथाय बादाया थांनाय 30 मार्च खालाराव जानानै थाङो आसामनि दाब दाब जायगायाव खुंनाय बादि बाक्सानि बरमा गोजौसिन फरायसालियाव बे बादाखौ खुंनाय जायो बे मावबादायाव खमैबो 2000 मावदांसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो मोनथिनो मोननाय बादिब्ला मावबादायाव बड'ग्रा मिरुआव बाहायजानो गोनां भिभिपेटनि सोमोन्दै फोरोंथाय होनाय जायोना मिथिनो मोननाय जादों बेजों लोगोसे कन्ट्रल इउनिट आरो बेलट इउनिटनि बागै फोरोंथाय होनाय जायो ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां रायजो नाङै फालिनाय बादि बरमा दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30 मार्च फरायसा सानखौ फालिनाय जादों कुंगा 63थि 30 मार्च फरायसा सानखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव खुंनाय जायो बिथाङा फरायबाय थानाय समावनो गोबां रांखान्थि बिफाया थांनायनि उनाव बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन खन्थाइमाला बसुमतारी आरो राजुराम बर' बिथांमोना थुनु बर'नि आफादगिरि सामलायनायजों हाबाफारिया गोजोनै जोबनानै थाङो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय गोबां फरायसाफोरा बाहागो लाफैनो हादोंमोन बे बुब्लियाव बरमा दख'रा एबसुनि नेहाथारि अनसुमा बर'आ बेबायदि बुंथियो 30 मार्च दिनै जि बड'फानि जोनोम सान जि 63थि बड'फानि जि जोनोम सान फालिनाय बेनि थाखाय आं बरमा दख'रा एबसुनि जानानै गासैनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय मा खामानिफोरा आद्रा थालांदों होनना सोंथि सोंनायाव बिथां नेहाथारिया बेबायदिहाय बुंथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि गावनि मावनांगौ समाव हयथ' बर' हारिखौ जि गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां दंमोन हयथ' बिथाङा बे सिमांखौ थालांदों होननानै गावगाय सानो आरो बड'लेण्ड मोननांगौनि सायाव बिथां नेहाथारिनि बिबुंथिया ओरैबादि बड'लेण्डखौथ' जोङो आसा खालामबाय थादो दा माला मोनगोन मा मोनगोन बेखौ बुंनो हाया जायखिजाया जोंनि जि आन्दलन जि बड'लेण्ड मोननायनि थाखाय जि हाबाफारि लानांगौ बेखिनिया जों लागासिनो दङ UPPLनि बिजाथिनि सोमोन्दै बिथां नेहाथारिनि बिबुंथिया ओरैबादि इउजि ब्रह्मआ सासे मोजां रोंखा राखा सुबुं हयथ' जों दानि दिनाव पार्टिखौ नायनानै होनाङा जि बिजाथिखौ नायनासो जों भटखौ होनो थाखाय खावलायदों बिनिखायनो जोङो बिजाथि हिसाबै जों जुदि 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव नायोबा हयथ' इउजि ब्रह्मआनो साबसिन होननानै जों सानो आरो प्रमिला रानी ब्रह्म आरो इउजि ब्रह्मनि गेजेराव जानो गोनां बिसायख'थियारि दावहानि सोमोन्दै बिथां नेहाथारिया बेबायदि बुंथियो हयथ' इउजि ब्रह्म आरो प्रमिला रानी ब्रह्मनि गेजेराव हयथ' दावहाया जेबो जानाय नङा हयथ' इउजि ब्रह्मआ जोंहा गोबां आगबारायना दंखायो बिनिखायनो आङो जेबो दावहा जानाय नङा होननानै हयथ' बियो फेक्टर जानाय नङा होननानै आं सानो आरो प्रमिला रानी ब्रह्म बिजाथि महरै गसंनो गोनां नबकुमार सरनियानि सोमोन्दै बिथां नेहाथारिया बेबायदिहाय बिबुंथि होयो हयथ' बिथांखौ बिथांनि जि 5 बोसोर समायाव हयथ' रायजो राजाफोरा नुखाबाय बियो मा मावदों मा मावाखै बिनिखायनो एबार नब सरनियाखौ रायजोफोरा गाज्रि मोननाय मोनसे बारहावा फैबाय थादों ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां नलबारि जिल्लानि सिङाव थानाय दमदमायावबो दमदमा दख'रा एबसुनि बानजायनायाव 30 मार्च फरायसा सानखौ खुंनाय जायो बेनि सोमोन्दै दमदमा दख'रा एबसुनि आफादगिरि राजु रामसियारिया बेबायदि बुंथियो गुबुन गुबुन जिल्ला लोगोसे दख'रा आफादा फालिनाय बायदि जोंनिबो दमदमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 31 मार्च बर' फरायसा सान 63थि बेखौ जोङो बै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायनायजों लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ खामानिखौ मावफुंदों रायजोआव सोलिनाय DLED सेकेन्ड इयार आनजादनि 1 एप्रिल खालाराव खुंजानाय कड 17A नि टीचिं अफ मादार टांनि सोंथि बिलाइनि मोनसे सोंथिया गोरोन्थियै सेबखांजादों
मैया थांनाय 6 एप्रिल खालाराव खुंजानाय सोंथि बिलाइनि 3 नं सोंथिनि सिङाव थानाय 7 नं सोंथिनि बर' स्लायनाया गोरोन्थि फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे सोंथियानो मोननै जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम नाङै खुंजानाय आनजादाव बेबायदि गोरोन्थि फैनाया आनजाद होगिरिफोरनि गोसोआव बेले-बेजे सोमजिहोदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सनितपुर मिसामारिनिफ्राय अनजिमा बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां।